मोनसे बाथ्राखौ खोनासं लोगोफोर नोंथाङा साननो हागौ नोंथाङा महसुस खालामदों जानो हागौ आङो फरायनायबो लिरनायबो गैया आङो बयनिख्रुइ गोरिब थार्ड क्लास जेबो आंनाव फिउचारनि थाखाय सेफटि गैला मावनो थाखाय खामानि गैला जब गैया गोबां डाउन बेबायदि नोंथांमोना महसुस खालामदों जानो हागौ नाथाय बेबायदि नङा आं नोंथांखौ गोसोखांनो थाखाय बुंनानै होनि नोंथांनाव बयनिख्रुइ देरसिन दोहोनानो दङ बयनिख्रुइ देरसिन दोहोन मा दोहोन बेलाय जोंनि देहा थासान्दि जोङो गासैखौबो मावनानै लानो थाखाय हायो जोंनि देहायानो दोहोन देहा थासान्दि जोङो जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया जेब्ला नोंथाङा न'निफ्राय ओंखारगोन गामिनिफ्राय बायराव ओंखारगोन अब्ला नोंथाङा नुनो थाखाय हागोन गोबां मानसिफ्रा आथिं आखाइ गैया मावनानै जानो थाखाय देहा गैया बिसोरनाव बेबायदि मानसिफोरनाव बिबायनानै जानांदों लामायाव थानानै मानसिफोरनिफ्राय बिबायनानै जानांदों ना बेबायदि गोबां दुखुथिया जोङो लामायाव लोगो मोनगोन बेनिखायनो लोगोफोर खमसे खम नोंथांनाव देहायाथ' दं नोंथांनाव आथिंथ' दं इसोरा होनाय जों नोंथांनाव गियानथ' दं